खुलुमबाय आं SMainao Basumatari गिबियावनो बर'र नायगिर नोंथांमोनखौ आं सिनाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि सोरखारनि साख्रि मावग्रा मावफारियाफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरदों आरो बेजों लोगोसे थांनाय मैया आसाम केबिनेटआ रायजो सोरखारनि साख्रि मावग्रा मावफारियाफोरनि पेन्सनखौ 53 जौखोन्दोनिफ्राय 55 जौखोन्दोसिम बारायनो थांखि लाबाय आरो बे पेन्सनखौ रायजोनि मावफारियाफोरा 7,38,000 मावफारियाफोरा मोननो हागोनखौ मिथिनो मोननाय जादों। भारतनि दाब दाब जायगायाव वक्फ बिल पास जानायनि हेंथायै मुस्लिम सुबुंफोरा खुद्रिसारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। वक्फ बिल पास जानायनि सिगांनो अल इन्डिया मुस्लिम पार्सनेल ल' बर्डआ हादोरनाङैनो सोमावसारदोंमोन। दा आरो वक्फ बिलआ पास जानायनि उनाव हादोरनाङैनो सोमावसारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। मख'नो गोनांदि संसदआव वक्फ बिल सोदांनाय समाव आसामनि सासे कंग्रेस एमपिनि बिबुंथिया हादोरनि नोगोरारिफोरखौ दुखु मोनहोदोंमोन होनना गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि दाब दाब जायगायावबो मुस्लिम फरायसा आफादआ वक्फ बिल पास खालामनायनि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैया परबतजरा आमसुआ वक्फ बिल सोदांनायनि बोखारनांगौनि दाबिजों सोमावसारदों। परबतजरानि देबिटला बाजाराव थांनाय मैया दुलाराय आसाम मुस्लिम फरायसा आफाद आमसुआ वक्फ एमेन्डमेन्ट बिल सोदांनायनि बोखारनांगौनि दाबिजों सोमावसारदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मनज कुमारआ 87 बोसोर बैसोआव मैया फुंबिलिनि 3:30 रिंगासोआव रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिथां फावखुंगुर मनज कुमारआ मुम्बाइनि ककिलाबेन धीरुभाई अंबानी देहा फाहामसालियाव 87 बोसोर बैसोआव जोबथा हां बोयो। गोबाव समनिफ्रायनो बैसोजों सोमोन्दो गोनां बेरामफोरजों नाख्रेबजानानै दङमोन। बिथाङा गावनि सावथुन जिउ खुंथायाव गोबां हादोर अनफावरि सावथुनफोर बानायदोंमोन जायनि जाउनाव अनसायगिरिफोरा बिथांखौ अननानै भारत कुमार बुंदोंमोन। बिथाङा क्रान्ति आरो उपकार बायदि हादोर अनफावरि सावथुनफोरनि थाखाय मुंदांखामोन। इन्डियान एयार फर्सनि पाइलट सिद्धार्थ जाधवआ 28 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय 3 एप्रिलाव गुजरातनि जामनगरनि साखाथियाव मोनसे फाइटार जेट जाब्रबथायाव इन्डियान एयार फर्सनि पाइलट सिद्धार्थ जाधवआ गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमाना लानांबाय होनना खौरां मोननाय जादों। आसाम केबिनेट थिरांथानि सायाव आक्रासुआ गोजोननाय फोरमायथिदों आरो आसाम सोरखारखौ साबायखर बावहरदों। माखासे सम सिगां हादोरसा केबिनेटआ हादोरसानि कच राजबंशी हारिनि सायाव मोनसे गिदिर थांखि लादोंमोन। एनआरसिनि समाव हादोरसानि 28,000सो कच राजबंशी सुबुंफोरखौ दि भटार महरै गनायथि होनाय जादोंमोन। बे केसआ गोबां बोसोरनिफ्रायनो फरेन ट्रिब्युनेलाव दिन्दां जानानै दङमोन। मैया जोबनायाव रायजो केबिनेटआ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फरेनार ट्रिब्युनेलाव सोलिबाय थानाय केसखौ बोखारनो थिरांथा लादों। बेनि उनाव रायजोनि गासैबो कच फोलेरारि दोलो आफादफोरा गोजोननाय फोरमायथिदों। दुलाराय आसाम कच राजबंशी फरायसा आफादनि मिरु आफादगिरि अतुल बर्मनआ हादोरसा सोरखारनि थिरांथानि सायाव गोजोननाय फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। भुमिका स्पेस एकाडेमीनि मोनसे हानजाया सीएम प्रमद बर' बिथांखौ लोगो हमदों। भुमिका स्पेस एकाडेमीनि मोनसे हानजाया सीएम प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै मिनि दा रबटखौ सिनायथि होदों जाय मोनसे स्मार्ट अट'मेटन। बिथांमोना बिटिआरनि गोरों लाइमोनफोरनि गेजेराव रब'टिक्सआव सोलोंथाइ लानो गोसो जानायफोरखौ मदद होगोन होनना फोरमायथिदों। गसाइगाव महकुमानि 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थामोनथाइ रैखाथिनि थाखाय दावहा नांबोनाय एक्स-एनडिएफबि आरो 2015 मायथाइनिफ्राय बिपिएफ दोलोखौ गोख्रोङै मदद होबोनाय सत्यजित ब्रह्मआ मैया इउपिपिएल दोलोआव जगदान जानायखौ सराइबिल बियाबनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बरायना लानायखौ नुनो मोनदों। 1 नं गोजोनफुरि गामिनि रायजो राजाफोरा खुद्रिसारदों। गामिनि एपिडिसि
स्पेसियेल मोब्लिब कारेन्टनि सायाव मोब्लिब बिफानाव साख्रि मावनाय SDO बिथांमोना थाबैनो सुस्रांनानै होफैनांगौ होनना फोरमायथिदों। क'क्राझार जिल्ला करिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा जयै ओंखारनानै खौरांनि गेजेरजों फोरमायना होदों दि गोबाव सम रायजो जानायनि उनाव गामियाव मोब्लिब मोननायनि खुन्थिया आरो थार मोनसेबो हराखै कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय होनना फोरमायथिदों। लोगोसे गोबांबार खौरां हैनायनि उनावबो दासिमबो मावफुंना होनाय जायाखै होनना फोरमायबावदों। बेनिखायनो 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा बेबायदि बायला बायसि खुन्थियाजों थार बोनानै मोब्लिब सावनांगासिनो दङ। बेनिखायनो थाबैनो मोब्लिब बिफाननिफ्राय मावफुंनानै होफैनांगौ होननानै फोरमायथिदों रायजो राजाफोरा। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।